ক'ত আছে নৰহত্যাকাৰী ৰঞ্জন দৈমাৰী? गिबियावनो नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनानै आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाहरग्रोनाय थाबाय। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबां केदारफोर जेलाव जोबनानै दोनजानाय सारमोनखौ माने जोङो बख'जानायखौ गोरोबथानि गेजेरजों जों माने सख'जानायखौ हास्थायदोंमोन, नाथाय बियो जायासै। जोबोद दुखुनांथाव। दा मेन खोथाया जाहैबाय नभेम्बर मास हाबनाय लोगो लोगो गुबुन हारिनि मानसिफ्रा माने निउसनि गेजेरजों माने ममबाति सावनानै मानगोनां रन्जन दैमारी सारखौ माने फासि होनांगौनि दाबि दैखांनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोननो माने साख्रिबो नाङा जाहैदों, फासि होजानायखौसो हास्थायदों माने बिथांमोनहा। ক'ত আছে নৰহত্যাকাৰী ৰঞ্জন দৈমাৰী? গণেশগুৰিৰ এই স্থানত চলিছিল মৰণ যজ্ঞ। আমাক চাকৰি নালাগে, একো নালাগে, মোৰ ল'ৰাকো নালাগে, চাহিবিলে শাস্তি দিয়ক, ফাঁচি দিয়ক ডাইৰেক্ট চৰকাৰে। बम ब्लास्टखौ जोंनि बर'फ्राल' खालामाखै, गुबुन गुबुन हारिनिफ्राबो माने बम ब्लास्ट खालामदों। थ' बेफोरखौ माने जोंनि बर' निउस चेनेलफ्रा सिथुना होयोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो। नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों। नोंथांमोनहा मा सानो गावजों गाव कमेन्ट होलायनो हागोन। सरकाराथ' जोंनो जेबो अनसुंथाइ होआखै आरो गनायनि जेबो बाथ्रा गैया। जोङो सरकारनो खावलायनो सानो आरोखि गोख्रैनो रायज्लायनानै सलुसन खालामो आरो गोख्रैनो गहोयो, जेराव बियो फैनानैहाय न'खरावहाय गावनि बिसि गावनि फिसाजो मोजाङैनो संसार जानो हानाय बायदि होननानै जोङो सानो। अननानै सरकारा गोख्रैनो थाबैला हामगौ होननानै जों सानो आरो। दसे जेलाव इनाय केस नांनानै जेलाव दङ, ओमफ्राय दा बिनोहाय जोङो मा हरनांगौ, मासि मास जोङो फैसा हरनाङो, 2,000 3,000 अबेबा समावहाय। ओमफ्राय दा माला गगोन जोंथ' जेबो मिथिया आरोखि, सिमनानै गैया। माने गेदेर गोलावफ्राबो दिनैसिमबो थाबायाखै नालाय, बिसोरो बुंदोंमोन सिगाङावहाय बिटिआर सुक्ति जानायजों लोगोसे गगोन होननानैहाय, ओमफ्राय दा दिनैसिमबो गवाखै आरो। दिनैसिमबो सारफ्रोम मोना, बिनि थाखाय रायखाङाबो आरो जेबो मावाखै होननानै जों खोनायो। न'खराव जोबोद खस्थ'यै सोलिनानै दं। उन्दैनिफ्रायनो गथ'आबो बिफाखौ लोगो मोनाखै। माने बियो लोगो मोनजेननायाव 8 मासल' जादोंमोन, ओमफ्राय दिनैसिम गैया, लोगो मोनाखै। इन्द' सार आरो फेरेंगा सारमोन दङमोन, दैदेनगिरिफोर आरो सावरायग्रा सार दङमोन, नाथाय बिसोरो दिनैसिमबो बेखौ नायफिनाखै आरो गनायनि राहायाखौ दिनैसिमबो दिहुनना होआखै। माने बिसोरो बिटिआर गोरोबथानि जुनैहाय बिसोरो गाज्रियाव थानो मोन्दों, नाथाय गाज्रियाव थानो मोनब्लाबो मा बिसोरो दिनैसिमबो बे गावनि लोगोफोरखौ बिसोरो नायसनाखै आरो नायफिनाखै आरो। बिनिखायनो जोङो गोसोआवहाय बिराद दुखु मोनो। माने जोङो सानदोंमोनखि गावनि बे लोगोफ्रानो गाज्रियाव दंहैयोब्ला बिसोरो थाबनो सख'गोन, रायज्लायगोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय जोंनि साननाया गासिबो फैमाल। बिसोरो दिनैसिमबो जोंनोहाय मोननांगौ रांखौबो होआखै आरो दिनैसिमबो नायफिनाखै। आरो सानसेखालि फेरेंगाराव थांदोंमोन, बे फेरेंगाराव थांनायावबो जोंखौहाय नायफिनाखै आरो न'निफ्राय ओंखाराखै, रायज्लायाखै फेरेंगाया। ओमफ्राय जोङो फैफिननांदों आरो न'आव। बेनिखायनो जों सानो आरोखि बिटिआर सोरखारा जोंखौहाय गोख्रैनो अनखाङो, बिमा बिफा आरो बिनि हिन्जाव आरो बिनि फिसा दङ, गासैखौबो अनखाङो आरो बिनि केसफोरखौहाय गोख्रैनो फोजोबनानै जेन' सख'यो, जोङो बेखौहाय खावलायो आरो सोरखारनाव। रां रुफानि प्रब्लेम जाबाय, फिसा फोरोंनाय मानाय समाव थाइसे थाखाबो मोननो थाङा रांनि थाखाय। बेबायदिनो जोबोद आंखाल जानानै दं आरो जोंनि न'खरा। होजोंहायबो थांनो लामा सामा जोबोद गोजान, गारि मथरनि खोथा दं, थाखा फैसा थाया आखाइयाव नायहैनो थाखाय थांनो थाखाय। थांनो हायैया 1 बोसोरानो बारबाय, नायहैनो मोनाखै आं। जों सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो जे सरकारा जाहाथे बिसोरनि केसफ्राखौ थाब थाब थाबायनानैहाय जेन' मोजाङै थाबायनानै सरकारजों रायज्लायनानै जेन थाबैनो सफैयो, बेखौ खावलायनो सानो आरो सरकारनिसिम। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियानोमोन। जय बर' हारिनि।